बे समाव गिबिसिनावनो जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबाय होनग्रोदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि गोसो इसिंनिफ्राय फोरबोनि मुङावहाय बे आंनि गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननाय जासिग्रोनाय थाबाय। लोगोसे आं गिबियावनो बे खोथाखौ बुंग्रोनानै लानो सानदों, बे भिडिअआ जिसुखौ फल' खालामग्रा बा जिसुनि उन उन थाबायग्रा मानसिफोरनि थाखायसो, आरो सोरबाफोर गुबुन धोरोमारिनि बिदा फंबायफोराबो नायनो गोसोब्ला नायनो हागोन, आरो नोंथांमोना जुदि नायनानैबो बुजिनानै मोनाब्ला आंनियाव सोंहरनो हागोन। मानोना गिबि खेबनि थाखाय बेबायदि बाइबेलनि बाथ्राखौ खोनायोब्ला जोंनि जिउआव जोङो सास्राङै जोङो जेबो बुजिनानै मोननाय नङा। बे खोथाखौ आं मानो बुंदों, मानोना बे थांनाय लास्ट भिडिअआवहाय बेबायदिनो आं बाइबेलनिफ्राय माखासे रेफारेन्स लानानै खोथा बुंनायावहाय गोबांथार गुबुन धोरोमारिनि बिदा फंबायफ्रा बेबायदिनो कमेन्ट होलायदों, बेबायदिनो नेगेटिभ सानदों। नाथाय आं नोंथांमोननि नेगेटिभनि थाखाय बेखौहाय बुङाखैमोन। बे मेसेजआ जाहैबाय जायनाखि इसोरखौ सिबिग्रा बा जिसुखौ फल' खालामग्रा ख्रिस्टियान बिदा फंबायफोर बिथांमोननि थाखायसो बुंदोंमोन। नाथाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायदों, बेनि थाखाय आं नोंथांमोनखौबो आंनि गोसो इसिंनिफ्राय साबायखर जासिदों। मानोना बे बाथ्राखौ नोंथांमोना हमस्लाबनो हानाय नङा, मानोना नोंथांमोना गोदान जानायखाय बेवहाय बियो दिनैहाय आं बाइबेलनि खोथासो बुंनायखाय नोंथांमोना बेखौहाय सानि गोसोजों साननानै जों बेखौ मोनदांनो हाया। जों दिनैहाय जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियानब्लाबो जोंबो दिनैहाय इसोरनि मायाखौ जों सानस'नो हायाखै, इसोरनि मावनायखौ, इसोरनि महिमाखौ जों सानख'नो हायाखै। बेनिखायनो नोंथांमोना जेबो गोरोन्थि साननो नाङा। नोंथांमोननि धोरोमखौ आं माब्लाबाबो नेवसियाखै। आं रेसपेक्ट खालामो, नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो रेसपेक्ट खालामो। नाथाय आं दिनैहाय जिसुखौ नाजावनाय हिसाबैहाय, जिसुनि फल'वार जानायखाय, बिनि सेला जानायखाय आं बे जिसुनि रावफोरखौसो आं फोस्रावदों। नोंथांमोना अननानै बेनि थाखाय आंखौ क्षमा खालामगोन। दिनैनि बे टपिकआ जाहैबाय मोनसे स्पेसियेल टपिकआ लानानै फैदों। जोंनि जिउआवहाय जों माबोरै खैफोदनि समाव जोङो गावखौहाय जुजिनो हायो बा जों जुजिलांनो हागोन। जोंनि जिबनाव दिनै चेलेन्जफोरा मा? जोंनि जिबनाव जों दिनै साननानैहाय नोंथांनि जिबनावहाय गोबां समावनो जों दुखुखौ मोननो हायो। आंनि जिबनावबो गोबां समावनो आं दुखुखौ मोननो हायो। नाथाय जों रंजानायखौ जोङो गोरलैयै मोननो थाङा। जोंनि जिबनाव दिनै जों इसोरखौ मोनदोंब्लाबो, जों जिसुखौ नाजावदोंब्लाबो, बा गुबुन धोरोमारिनि सुबुंफ्राबो दिनैहाय दुखु सैनांनाय आरो खैफोदावहाय जोङो गावखौनो गेलेबाय थानांगौ। बेनिखायनो जोंनि जिबनाव बे जिउनि चेलेन्जआ, जोंनि मावनांगौआव बे दुखु समाव, जोंनि गाबनांगौ समाव जों माखौ मावगोन? जों जेब्ला संसारनिखौ जों साननानै नायोना, बेयाव मा लिरनाय जों मोननो हायो? लाइफ इज ए चेलेन्ज होनना बुंदों। जोंनि जिबनानो मोनसे चेलेन्ज, जुजिनांगौ। जोंनि जिबनानो मोनसे जुजिनायसो। नाथाय बाइबेलनि बायदिब्ला जोंनि जिबनाव जुजिनांगौआ मा? जोङो थांनानै थानो थाखायल', जोंनि उदैखौ जों सुफुंनो थाखायल', जों संसाराव सुखु आरो गोजोन लोगोसे रंजानायनि थाखायल' जोंनि जिबना चेलेन्ज नङा। जों जुजिनांगौ नङा। नाथाय माजों जुजिनांगौ जों एसे साननानै गोबां दंब्लाबो आं नोंथांमोननि थाखाय मोनथामल' पइन्ट लानानै आं दिनैहाय फैदों। जोंनि जिबनाव जों धोरोमिया जिबन खुंनायखौसो जों चेलेन्ज खालामनांगौहाय। दिनैहाय जोंनि जिबनाव जों गाज्रियाव थांदोंमोन, बेनिफ्राय आंनि चेलेन्जआ मा? आं मोजां जानोसै। बेनिखायनो जोंनि जिबनाव जों मोनथाम बिसयखौ जोङो एकदम गोसोजों जों गोसो होनानै जोङो मानिलांनो नांगोन। बेनो जाहैबाय गिबियावहाय, से नाम्बारावहाय आसा, मिजिं, हास्थायनाय, फेथ, फोथायनाय, आरो मा? अननाय। नोंथांनि जिबनाव बे मोनथामखौ जोङो चेलेन्ज हिसाबै जों लादो। जोङो आसा थानो नांगोन, जोङो आसा खालामनो नांगोन जोंनि जिबनाव जों बेखौ मोनहैगोन, जों फोरबोनियाव थागोन, आं बेबायदि खालामगोन। जोङो आसा थानांगोन, अब्लासो नोंनि जिबनाव जों देरहानो हागोन ना। जों जेब्ला सासे फरायसाया जोङो लेखा फरायोना, अब्ला नोंथाङा जुदि जेबो मिजिं गैयाब्ला नों फरायैयानो साबसिन जागोन। आङो जुदि फरायनानै जेबो आसाखौनो खालामाब्ला, आं जेबो साख्रिखौनो नाङाब्ला, आं जेबो बिजनेसखौनो मावाब्ला, आं जुदि हालेवनानै जाखागोन होननानै सानोब्ला, जों हालेवनानै जाखानाया मोजां। नाथाय जोङो मोनसे आसाजों जों दिनैहाय फरायो। जों बयबो जोंनि जिबनाव मा जों चेलेन्ज खालामनो गोनां दिनैहाय दानिफ्राय जों चेलेन्ज खालामनो, जोंनि जिबनाव जों आसा खालामनि, बेनिफ्राय जों बे आसाखौ मोनगोन होननानै जों फोथायनि, फोरबोनियाव थानायनि गेजेरजों। आरो बेखौ मोनफुंनो थाखायब्ला जोंनि जिबनाव जों अननाया गोनांथार, अनलायग्रा लोगोफोर। बेनिखायनो जोंनि जिबनाव जों अनलायनायजों, जों फोथायलायनायजों जोंनि आसाफोरखौ जों सुफुंनो हायो। जोंनि जिबननि चेलेन्जआ बेसो। आंनि जिबनाव आं मोनसे आसा खालामदों, आं बेखौ मोननो थांनायाव आंनि जिबनाव जों मा खालामनो नांगोन? जों बेखौ साननानै नायदो। जों अनलायनो नांगोन, जों हेफाजाब होलायनो नांगोन, जों खौसेयाव थानो नांगोन। अब्लासो नोंथांनि बे आसाया, जोंनि जिउनि बे चेलेन्जआ
जाफुंगोन जोंनि चेलेन्जआ थांनानै थानो थाखाय बोथिसे ओंखामनि थाखायल' नङा अराय समनि थाखाय जों अनलायनायजों थांनानै थानो हानायनि जोंनि जिबनाव जों सान्थि आरो गोजोननाय रंजानायखौ जों मोननाय जों चेलेन्जआ बेखायसो जोंनि जिबनाव जों आसा लाखिनो नांगोन जोङो फोथायनाय लाखिनो नांगोन आरो मा जोङो अनलायनो नांगोन जोंनि जिबनाव जों दिनै गोबांथार समावनो जों खैफोद फैयोब्ला दुखु फैयोब्ला जोंनि आसाफोरखौ जों बायहोयो जोङो गारहरो आं मोनसे आसा खालामनानै दंमोन खनसे फेलें जानायनि उनावनो आंनि बे आसाफ्रा गैया जानानै आं गुबुन मिजिं खालामो नाथाय बेखौबो आं मोनहासनो हाया नाथाय जोंनि जिबनाव बेबायदि जानो नाङा जों जेखौ आसा खालामदों बेखौ आं मोनखाबाय होननानै जों फोथायनानै लानो हानांगोन जों फोरबोनियाव नांथाबनानै थानो हानांगोन जों बेखौसो मिजिं खालामनांगौ जोंनि जिबनाव बेसो जोंनि चेलेन्जआ आं दिनै खनसे फेलार जानायनि उनावनो आंनि जिबनाव बेनिफ्राय मोनगोननिफ्राय आं जुदि गोजानाव थाङोब्ला आंनि आसायाव आं फोथायनायानो गैयाब्ला आङो बेखौ आसा खालामनायानो साबसिन अनलायग्रा लोगोफोर नोंथांनि जिबनावबो बेबायदिनो दिनैहाय जों गोबां आसा खालामो नाथाय बेखौ नों मोनगोन होननानै फोथायाब्ला नों माबोरै आसा खालामखो नोङो बे आसानिफ्राय जानगाराव थानायानो मोजां नों जुदि बेखौ मोनगोन होननानै आसा खालामाखैब्ला मोनबा मोनथोंसै मोनाब्ला थाथोंसै होनोब्ला जों बेखौ हास्थायियानो मोजां अनलायग्रा बेनिखायनो जों दानिफ्राय जों चेलेन्ज खालामनाय जोंनि जिबनाव जों मोनसे आसा जों मोनसे मिजिं लानि आरो जों बेखौ मोनगोन होननानै जों फोथायनि नाथाय जोंनि जिउआव थानांगोन अननाय गैयाब्ला जोंनि बे आसाफ्राबो जाफुंनाय नङा मानो होनब्ला जोङो बे फाबावनो गोदोगोन जोंनि जिबनाव अननाय गैयाब्ला जोङो सोरखौबा बुनो हागोन रायनो हागोन जों गाज्रि खामानि मावनो हागोन नाथाय जोंनि जिबनाव बे अननायखौ जों माबोरै आरजिनानै लानो हागोन मात्र फोरबोनि बोसोनजोंल' जों गियानि जानायजों जों अनसोग्रा अनलायग्रा जानानै थानो हागोन अनलायग्रा लोगोफोर बेनिखायनो जोंनि जिबनाव जेसेबांखि दुखु खैफोद निरासा फैयाथों मानो जों फोरबोखौनो जों दिनैहाय आसा खालामनि जों मोनफुंगोन जों जाफुंगोन होननानै जों दिनैहाय खैफोद फैयोब्ला दुखु फैयोब्ला जों फोरबोनियाव माब्लाबाबो जों आसा खालामा मोनगोन होननानै जों साना होब्ला होथोंसै जों जेब्ला दुखु जायो फोरबोनियाव गाबो जों मोना जोंनि फोथायनायाव दिनै जोङो आसा गैया इसोरादि होनो हाग्रा जिसुआदि जोंनो होनो हाग्रा बेखौ जोङो मिथियोब्लाबो दिनै जों फोथायनो गोब्राब मोनो मानि थाखाय जों मानसियानो बेबायदिनो जों फोरबोजों जिसुजों थाजाबनाय सेलाफ्रानो जुदि जिसुखौहाय इसोर होननानै फोथायनो हायाखैब्ला जों दिनैहाय मेगनजों नुवाखै जों फरायनानैल' मोनदों अब्ला जों माबोरै फोथायनो हागोन मानसि बेनो आखल जायनि थाखाय जों दिनैहाय मिथिखाब्लाबो जों पापाव गोदोयो जायनि थाखाय जों दिनैहाय नुखाब्लाबो जों फोथायनो हाया जायो बेनिखायनो जों जेब्ला बाइबेलाव नायब्ला नुयो मार्कुसनि 4:33-46 सिरियाव जों जेब्ला नायब्ला फरायो बेयावहाय जेब्ला जिसुआ गालिल होननाय मोनसे लैथोनि सेराव थांदोंमोन बेयावहाय गावनि सेलाफोरखौ गावनि दाफाफोरनि सिगाङाव बेयो गोबांथार फिदिंनाय बाथ्राफोर बुंदोंमोन बेबायदिनो जेब्ला मोनाबिलि जायो बेयो गावनि सेलाफोरखौ बुंदों थौ जोङो लैथो बारै जों थांदिनि जेब्ला जिसुआ बेबायदि बिसोरखौ लिंबाय सेलाफ्रा गावनि दाफाफोरखौ नागारनानै जिसुनि गाखोनाय नावआव गाखोफाबाय आरो बिसोर लैथो बारनो थाखाय नावखौहाय जावलाङासै बिसोरजों लोगोसे गुबुन नावारिफोराबो जावलांफादोंमोन नाथाय जेब्ला बिसोरो लैथोआवहाय नावखौ जावलांबाय थादोंमोन बे समाव गोब्राबै हरखाबै मोनसे बारहुंखा बारनानै होनायसै आरो दोहौ सोमजिनायसै गेदेर दोहौ बेबायदिनो नावआव दै हाबनानै नावा गोदोहां जाबाय सेलाफ्रा बेखौ नुनानै गिख्रंबाय अब्ला जिसुआ उन्दुलांदोंमोन बे समाव सेलाफ्रा थांनानै जिसुखौहाय फोजाहैदों बुंहैदों गुरु जोङो गोदोलांनोसै नोङो मुंबो नांजायाखै बिसोरनि गोसोआव सोंखांदों जों थैनोसै जोंनि जिबनाव जों मा खालामबाव नाथाय जिसु नोङो जेबो नांजायाखै मुंबो नांजायाखै जेब्ला बिसोरो बेबायदि जिसुखौ फोजाबाय अब्ला जिसुआ सिखांनानै बारहुंखाखौ दाद्रि होदों जों बाइबेल सिरिनायनि मार्कुसनि 4:39 सिरियाव बेबायदि लिरदों जिसुआ सिखांनानै बारहुंखाखौ दाद्रि होनानै होनबाय दलद था लोगो बाराबो बारगाबाय
बेयाव निजोम अनलायग्रा लोगोफोर फोरबोनि महिमाखौ जिसुनि महिमाखौ बिसोरो नुबायानो थादोंमोन अब्लाबो बिसोरो सानखांनो हायाखै साननानै मोनाखै जेब्ला जिसुनि बेफोरबायदि बुंनायाव बारहुंखाया थाबथानानै निजोम जायो अब्ला बेयाव सेलाफ्रा गावजों गाव बुंलायदों सोंलायदों बियो सोर जाखो जोंनि जिबनावबो दिनैहाय फोरबोनि बेबायदि गेदेर महिमाखौ नुब्लाबो जोंनि जिबनाव जों सोङो फोरबोआ जिसुआलाय सोर बे हामारगोन ना हामारा जों आनजाद नायो सेलाफ्रा दिनै गावनि मेगनजों नुदोंब्लाबो बेखौहाय सोर जाखो बिलाय होननानै सोंदों नोंथाङाबो दिनै सोंगोन नामा फोरबोनि अननायखौ मोनखानानैबो फोरबो आंखौ अनो ना अना फोरबोनिफ्राय गेदेरथार महिमाफोरखौ मोननानैबो गेदेरथार बोरखौ मोननानैबो फोरबोआ आंनो बोर होमारगोन ना होमारा होननानै नोंथाङा सानो नामा जोंबो दिनैहाय नुदोंब्लाबो खोनादोंब्लाबो मिथिदोंब्लाबो जोङो दिनैहाय फोथाया जोंनि जिबनाव फोरबोखौनो बासायगिरि होननानै जोङो मोनबायब्लाबो जोङो गोबांथार समाव जोङो दिनैहाय फोरबोनिफ्राय जों एंस्लदनानै थायो जोंनि आसाफोरखौ जों फोरबोनियाव नागारनानै होआ जों गावखौनो गाव जोङो मावजोबनो हागोन बायदि जों साननानै लायो अनलायग्रा लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुङो बे समाव जों बयबो गोसो सोलायनि जों इसोरनियाव जिसुनियाव आसा खालामनि जों फोथायनि आरो जों अनलायनि दिनैहाय जिसुजों जाफाग्रा थाफाग्रा सेलाफ्रानो दिनैहाय फोरबोखौ जिसु होननानै सिनायब्लाबो दिनैहाय सोंदों सोर बिलाय होननानै अब्ला जोंनि जिबनाव जों जिसुखौ नुवाखैबो जों खोनादोंल' जों फोथायदों जोंनि जिबनावबो सोंगोन नामा नोंथांनि जिबनाव सोंगोन नामा सोर बिलाय होननानै अनलायग्रा लोगोफोर बेनिखायनो जोंनि जिबनाव आसाया मा जोंनि चेलेन्ज खालामनांगौआ मा फोरबोआ जोंनो बाइबेलनि गेजेरजों मा बुंदों बेखौ जोबथियाव जों बाइबेल सिरि मोनसेल' लानोसै जों जेसायानि 47:8 जि सिरिखौ जों बे समाव फरायनि बेयाव लिरदों गोदाव सोराव दाजा खारन आङो नोंनि इसोर आङो नोंखौ जर गोरा खालामगोन प्रेज द लर्ड मा होनदों गोदाव सोराव दाजा खारन आङो नोंनि इसोर आङो नोंखौ जर गोरा खालामगोन औ आङो नोंखौ सहाय होगोन औ आङो गावनि जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन आंनि जै जाग्रा आगदा आखाइजों आं नोंखौ हमथाबाय थागोन अनलायग्रा लोगोफोर फोरबोआ दिनै जोंखौ माब्लाबाबो नागारा दिनैहाय लैथोनि गेजेरावहाय गावनि सेलाफ्रा दैनि दोहौआवहाय बारहुंखा बारनायाव दिनै बिसोरो गिख्रंदोंमोन फोथायनो हायाखैमोन फोरबोआ बेखौ गावनि फंसेल' हुकुमजोंनो दद्र जाहोदोंमोन निजोम जाहोदोंमोन जोंनि जिबनावबो बेबायदिनो बेयो जोंखौ माब्लाबाबो नागारा होनदों गावनि बोलोगोरा आगदा आखाइजों जोंखौ हमथाबाय थागोन अनलायग्रा जोंनि जिबनाव नोंथांनि जिबनाव दानो खैफोद फैनो हागौ नोंथांनि जिबनाव दानो दुखुआ फैनो हागौ नाथाय जोंखौहाय गावनिफ्राय गोजानाव थांजानो गिनानैहाय बेयो जोंखौ माब्लाबाबो नागारा होननानै गावनो रादाय होदों गावनि आगदा आखाइजों बेयो जोंखौ हमथाना लागोन गावनि गोरबोआव जोंखौहाय बोजबना लायो गावनि अननायजोंहाय अनलायग्रा लोगोफोर फोरबोनि बेबायदि गेदेरथार अननायखौ मोननायनि उनावबो जों दिनैहाय फोरबोनिफ्राय गोजानाव थायोब्ला नोंथांनि जिबनाव आरो बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो नोंथांनि जिबनाव गैबावलिया बेनिखायनो जों दानिफ्रायनो जों फोरबोखौ बेबायदि दाव खालामनायनि गेजेरजों जोंनि जिबनाव जों चेलेन्ज खालामनि जोङो फोथायनि जोङो आसा खालामनि फोरबोनियावनो जों अनलायनानै थायो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय इसोरा जों साफ्रोमजोंबो दानिफ्राय जोबथारजासे लोगो थाथोंसै आं गुसुङै आरज खालामनि जोंनि गेजेरसिनाव थानाय सोरगिदिं गोथां आरो गोथार उनखौ इसोरा नों आफाखौ दानो बे समाव नेनो हामबाय होनदों दिनै गेदेरथार अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ मोननो हाबाय फोरबोखौ दिनै गेदेरथार बोसोनखौ जों खोनानो मोनबाय फोरबोखौ जोंनि जिबनाव चेलेन्जआ जोंनि थांनानै थानाय जों जानायनि थाखायल' नङा फोरबोखौ जोंनि जिउनि चेलेन्जखौ जों लानो हायो जोंनियाव फोथायनायजों नोंनियाव आसा खालामनायजों नोंनियाव हास्थायनायजों आरो नोंनियाव हामलायनायजों लोगोसे जोंनि जिबनाव जों अनलायनानै जों जेब्लायबो धोरोमारि जिबन खुंलांनो हानाय बायदि बेबायदि चेलेन्ज जोङो दिनै दानिफ्रायनो लागोन बेबायदि जोंजों लोगोसे जोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होफ्लायदों जायफोर बिथांमोना बे मेसेजखौ नायबाय बिथांमोननि जिबनावबो जोबनो गैयै अननाय आशीर्बाद आरो बोरखौ होफ्लायदो बिथांमोननि न'खराव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ होफ्लायदो दानिफ्राय जोबथारजासे जों साफ्रोमनिबो गोसो मोदोमथि आरो गुसुं आरज सारसोबासायग्रा खृष्टफोर जिसुनिफ्राय आमेन गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंजों बे हाबाफारियाव लोगो लानायनि थाखाय नोंथांमोनखौ आरो आं बे समावहाय मोनसे खोथा बुंनो सानदों सोरबाफोर आरजनि खावलायनायफोर टेस्टिमनिफोर माबा मोनसे शेयार खालामनो दंब्ला आंनि बे होनाय वाट्सएप नाम्बारावहाय थोंजोङै मेसेज नङाब्ला वाट्सएप नङाब्ला कल खालामहरनो हागोन आं हानायमानि नोंथांमोनजोंहाय बेबायदि इसोरनि गाहाम बाथ्राखौ लोगो लाज्लायनायाव बेबायदिनो हेफाजाब होलायबाय थागोन आं मिजिंथिबाय
बे समाव आरोबाव आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननायखौ जासिबावनानै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोनथोंसै।